मा इसिबां आवगाय आवगायब्रा सान्दुं गोसाथार। जौआ लोंदोब्रा, बे सायायाव लोंहैसै। सोरनि बोरमा जाखोब्रा बेलाय माथाम गोजो? ए, नङा माथो। ओइ नारजि गोरान, बे थास' देन्थाखौलाय मानो खोमाव सोलाबाय थादों नोंलाय? फै फै फै, साफा माफा लानोसै। बोरमा लानो। फै। सिखाव होना होसो जाबाय बायनो। आं लायालै, आं लाया, आं बोरमा लाया। नोंसोर ला, लानोबा हद, नांबा मनाखौ लागोन आङो। आं मालायनि बोरमा दाङालै। मा अन्थाइ बिखा जाखोलाय बेलाय? सान्दुं गोसानि बोरमा एसे सायाव लांना सहाय खालामहैनोसैब्रा। मनाखौ लानानै गावहासो दंफां सायाव लोंहैग्रोनो नागिरबाय नामा बेलाय? फै फै, सायावनो जिरायसै साय। दे जिरायदो जिरायदो, है लुबैना थांथों। लुबैना थांथों। दंफां सायायाव सान्थि गोजोनै लोंनो साननाया अ ट्रेक्टरासो माबा राव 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 सालायफैलायबाय। हा, गावबा गाव खामानिफ्रा बिदि खामानिया बिमा मावथों, जोंहा लोंनाय खामानिखौ जों मावनोसै। लुबैना थांथों। ओइ र' र', आंनि बोरमाखौ मा खालामदों नोंसोरो बेवहाय? खालामाखैलै आदा, बे सान्दुं गोसायाव अन्थाव बाथाव नुनायखायसो सायाव खाना दोनफैदों। हा, माथो गोदान गोदान, आंथ' नुफेराखैमोनलै, बबेनि जाखो? ए, जोङो आमथिखाथिंनिलै आदा। आमथिखाथिंनि? औ। हा, मा मा खामानि मावो? बेबायदिनो हाग्रा एवनाय, गरखाय जावनाय, आलि खोनायफोर जा मोनो बेखौनो मावो आदा। आलिबो खोलायो? खोयो आदा। बेबादिबाथ' आंनियाव खान्थाल फांसे दंलै, गोमोन दं बिफाङाव, बेखौ हाननांगौ, हागोन ना हाया? हायो, है फंबाया एक्सपार्ट होनना बुङो बेफोरबायदियाव। उदै गाज्रि जादोंमोनलै आंहा। फांसेल'खौलाय माथो उदै गाज्रि जानाय फांसेल'खौ जायाना। होमबालाय बेसेथो नांगौ? 500 रां लायो जों। थाइसेल' खान्थाल, खोनाफेराखैलां बेबादि। थाइसेबाबोथ' फांसे गाखोनांगौना आदा। खान्थाल थाइसे फानोब्ला बेसे मोनगोन? आदायालाय बेसेबांथो होनो सानो? आं गंसे जागोनबा थुदो। दे जासिगोन दे। जासिगोन जोङो, आदाया बुंबाय। थ' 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 नों लादोलै भाइ, दे दे। अ खान्थाल बिफाङा ह बैनो। ए, माथो फिथाइयालाय गुदियावनो मेरला दं आदा। गुदिनिया गोथांलै, ओइ गोजौआव दं, ओइ गोमोना ओइ। ए, गोमोनखौसो हाननांगौ? अ। ए दे। थौ थौ फै। गुदियाव थ'थारदो। दे भाइ। अ दे दे, मोजाङै गाखोफेरनायमोनथ' आगोलाव। गाखोखायोमोन। दे, दे, गाखोनाया दे, बे दे। उदै गाज्रि जानायासो। जेबो नङालै दे। गाग्रांनानैसो खुलुमनाय लोङो नालाय। जोंनि गामिथिनिया बिदिनो। आदा, मानसियाथ' गाखोलांबाय दे। दा खान्थाल गोमोना गाहायाव फैबाथ' गुब्रु फैगोन। मानो गुजुनांगौ जाखोब्रा, हमगोन। बेबायदिनो नोङो दुगा दुगा। मा दुगा जालायखोब्रा? खान्थाल गोमोनखौ सासेसो हमगोन। माथो थैखौलाय? मालाबा हमफेरबाय, मालाबा हमफेरबाय। खान्थालथारखौलाय मानो हमनो हाया जानांगौ? जेरावबो दुगा दुगा। है, हेबनोसो नागिरदों नामालाय मानसियालाय? हेबनायनि बाथ्रा नङाब्रा, नोंसोर नोङो खान्थाल गोमोनखौ हमनो हागोन। र' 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 र', आं मोनसे खायदा खालामनि, जाया होमबा? नै बिहामजोनि मानो हि दङ। अ अ। बेखौनो अ आजावदों नोंसोर। बेजों सानैजों। आजावबानदेन जानो हागौ दे। नों गाननो ना मानो ना आजावनो? दे, नोंनिजों लानोसै आं दिनै, आजावगोन दे। दे बारबो फासय। मोसौ गियानसो सानबाय नामा नों आंखौ? फासयबाव। है, बो। गाहायाव। न'खरा सुरि मोनबाय जों। दे हरनै सां दे। दे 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 दे। जि नाजावनायखायसो मोजां फैबाय दा। दे दे जाबाय दे। है। होरोलै होरो आदामोन, मोनसे बुस्थु थांगासिनो। गोमोन नामा गोमोन? मा खान्थाल गोमोनालाय गेसेवसो गोजा नामा? मा मोनामजोबो थास' बिबार थास' बिबारलाय। आदामोन थांबावगौ। है, खिदोंसो मा खि गोजासो। हे दहर, मा जाखो फालाय? मा जाखोसो होननानै गोदै बुंदों नोङो? अ नै खान्थाल गोमोन हानग्रा। हाबग्राया खिस्रायजुनासो हरबाय। हाब बे खिया? मोनामाखै? हाब मोनाममारदोंथ' आरो। जोंहालाय उदै गाज्रि जादों होनदों, खि ओंखारदों आरो खिबायनानैथ' बुंना लाहरनो हायो नोङो। ओइ आदामोन थांबावगौ थांबावगौ। ओइ र' र' जाबाय जाथ'बाय जाथ'बाय जाथ'बाय। ए सोर? लासै। मानसिया बेफोरबायदि खालामबायो, बेखौ नुवाखै नोङो? मा जाखो बे मा जाखो? आं दहायनो उदै गाज्रि जादों होनखादोंमोन ना। बेखौ हमथानो हायालै बे राजानि लामा। इसे अनजाबायो खोमा, मोजाङै लागायना गालांदों। थोरसि लथाखौ मानजिग्रोलायनो जाला। ए बन्द जा। आं दं आइ मानि आं दं, मोनजाब्लानो जाबाय। अननानै कवाटारसोनि दाम होब्लाबो जायो। जौनि खोथा बुंब्लानो रागा थिखिनियावसो थायोखाय हिनजावा आरो थाबावदोंसो नोङो। लाफा मैगं बिगाबानो थाबावदों। आइ मोनसे जोबलायबाय, मोनसे जोबाखै। आयै माबा सुथेफिनसो दं, गेंना थादों बेबो। आयै है। ओइ गुमै, मा सुदों? नै नोम्बाजिनि गाननाय जोमनाया आगै। आब'आलाय बहाथो थांदों? नोम्बाबो माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंआ मा दंनो बेहाय थांदों। आंलाय फैसासो होनो फैदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि। मानसिया सफैनो सम जाथारबाय। माथो बे थोरसि लथा गासिबो नोंनो सुजोबदों नामा गुमै? नंगौ आगै, गासैबो जि जोम थोरसि लथा आंनो सुजोबो। माने बे बाहेरायाव थाङोब्ला आं गासै फोसाबजोबना दोनो, आरो आं बाहेरायाव थाङोब्ला गावहा फोसाबजोबनानै दोनो। आंनिखौबो सुदो होमबालाय गुमै, गाबोन होफैनोसै आं। लाबो, सुनो हायि मानि आं दं। हा बेसेथो लायो? दामा माने फिसाखौ आलदा लायो, गिदिर गिदिरखौ जुदा लायो। माने मा होनो, माने नोम्ब'आ जाखौ होयो नोंबो बेखौनो होदोब्रा। मा बुंदों नोङो, मा बुंदों? बे जि सुनायनिसो खोथा रायलायदों दा। मा जि सुनायनि खोथा? आरो लाजिया नोङो? मालाय हौवानो मा गावनि जिखौ सुनो थिनलाबायखो नोंलाय? नोंहा हारसिं सुनानै लानो हाया नामा? नोंलाय मानो बेफोरबायदि सानथारखोब्रा बिमा? नोंखौ आङो खामानि मावनो थिनलांनाया, थोरसि लथा जि सुनो थिननाया, बेयाव बिदिसो रायलायगासिनो नोंसोरो। मानसिया मानसिनि न'आव हाबाब्ला, मानसिया मानसिजों रायलायाब्ला सोरबा मोसौजों रायलायगोन नालाय बिमा हा। आंखौलाय मानो बिदि सानथारखो नोंलाय आब'? मानो फैदोंमोन? सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनोसो फैदोंमोन आं। आं लाखिला, सेल्फ हेल्प ग्रुपाव नोंहा नामानो गैला। हा आंखौलाय मानोथो बिदि सानथारखो नोंलाय आब'? आं बिदिखौ मोजां मोना दे। हिनजाव गैयि न'आव फैनानै मालाय हौवाजों बिदि रायलायबाय थानो नाङा। थांसै आं होमबालाय। आं फैबायना, नों थांदो। दे थांसै आं। नोंलाय मानो बेफोर सानथारखोब्रा बिमा? मानसि न' मानसि हाबफैदों, बेजों रायलायाब्ला। जि सुनो होदों, सिरि सिरि जिया सुबाय था। बे जिफोरखौ आं सुवाखैब्ला सोरथो सुखो? गासै दख'ना आरो खान्था साराय खुरै थोरसि सुजोब्बाय, दख'ना एसे दंबावो, सुगोन ना आङो हा? दोन, नाङा आंनो नोंनि जि सुनायखौ। आं सुगोन ना, नों जिरायदो, थां थां थां। बहायनो जासाबदो, गांसो गैयाबाबो उदै बुंलागि दाबुं। दुब्लिया माइ जोबसै, देनां माइ हाखांबा नारा मोनजाहैगोन, नारा गोदान। माथो फंबाय नारजि गोरानसोलाय बिलाय। आय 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 आय, आं नोंखौ थैबासो सानदोंमोन आदा, माथो जिउ गोलाव जानोसो फैबायलै। नोंदाया थैयो, नोंदाया थैयो। दसे रायखांथारदोंमोन आं नोंखौ ज' खामानि मावलायलायहैनो होननानै। गब्ला माहाजोननाव आलि दाननाय आरो आलि खोनायनि खामानि मोनदों। दा आलि दाननाय खोनायखौ मावहैफिननांगौ। दालाय माथो खालामबावनो? माथो खालामनो माने खोथा दङलै, न'आव आंहा आन्दलन जादों। न'आव आन्दलन जादों? आंलाय आंथ' मिथिथारा माथो। ओंखायनो फंबाय खाथियाव फै, जिराय। ओंखायनो खोनासंग्रोदोब्रा आङो। दे बुं, बुंबासो खोनासंगोन दा। बेनोथ' जादों, नोम्बाजैयाथ' सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार जाबाय। बे थाङोब्ला आंहा थोरसि लथा, बिनि गाननाय जोमनाय, दख'ना, जायखिजाया गस्ला फिसा मानसि सुजोबो आङो। बेफोरबादियावनो बै हंलानि हिनजावा, आं बिबोनां जायो, आंखौ बे बिगुमै जायो। बे मालाय ग्रुपनि फैसा हैनो थांदों। जेब्ला ग्रुपनि फैसा हैनो थाङो, आंनि जि जोम सुनायखौ नुनानै बे बुंबाय, "आयु गुमैया आंनिखौ सुना होनो ओरैसै।" अ लाबो आगै, सुनो हायमानि आं दं। बिनिफ्राय जाहैबाय खोथाया, दामालाय बेसे नांबारगौ गुमै होनना बुंबाय। बेयाव बुंबाय आं गेजेर गेजेरनो, नोम्ब'आ जाखौ होयो बेखौनो नोंबो होदो। बे खोथाखौ हिनजावा ग्रोब खोनाफैबायब्रा, आन्दलन। नोंनिया माने जाथारदोंलै आखला, बेरै बासायावनो आखाइ होबा। आखाइ होबाय। बिनिफ्राय आरो मा जाबावदों बुजिबाय? बिनिफ्रायनो मोना मोना नोम्बाजै आंखौ होना हरबाय। माथो महा जारला जादों नोंहा। असयब लम्पट गुन्दा होननोल' आद्रा थादों। बिनिफ्राय हाखु दाखु खारनांबाय, सोरथो बैसांनिफ्राय जोख्लायजानो। माथो सेन्देल मानि गानस्लाबलायाखिसै नोङो खारनाया। बिनिफ्राय थाङै थाङै लावगाव मोखोनागुरियाव बाजै जुजाय फाग्लिनियाव थांनानै जौ नागिरहैबाय। बाजैया बुंबाय गैया। बिनिफ्राय बिहामजोनो दरखौनो नारहैफ्लांनायालाय। जेब्ला नारो अब्ला "सोर बिलाय सोर?" एसे जाहांदोंमोन। ए दरजा नारलाबायनायाव मिथिया हसिया दरजा नारलाबायनायाव रायजोजों मोनगौमोन नोङो, बेखौ नुसनजाबा। है लोंग्राखासोना आं, बिसिनि न'आव गुलि गुलि ओंखार नालाय जों सानै। दा मा लाबोबायदों नामा? आय आय, हरखादोंबा बिहामजो हरनायालाय नैलै। बेखौ लोंजोबनांगौबा आंनि आलि दाननाय खोनाया जागोन नालाय आदा। दोन दोन, नै हाया गाबोन हागोन ना, गाबोननिफ्राय आंबो होजाबफैगोन। जानाय नंलालै बिदिबाखौ लोंजोबनांगौबा। बोलो फैगोन फंबाय, बोलो। बोलोथ' फैगोन। नै। दे। फंबाय। गिलासा दे। ओइ दा गोलैगोन हाग्रायाव, आखायाव लादिनि दे, आखायाव ला। दा अपमान खालामो बियो मानसिखौ। सोर लुबाय थानोब्रा, लुखाबायलै। ए, दांना। मुदासिम लुखाबाय। औ। जै बर' हारिनि। हारिनि।